जों थांगै टंका पाइथाकनि फाइसिंगो श्री हरिकतानि सिमी भारतनि चंद्रयान सक्सेसफुल लॉन्च अंखा आवनो तंगमानि बिनि पाइथाकनि साख्लाइमं बिनि आ खरां हायुंगनांगैनो खनावै मानखा जतो लुकुरनि लगिव भारत हाकोतनि लुकुरबो फियाबा आ खरां तैजों खनावै मानग्लाका लांगमा आरिखा साइंटिस्ट N.Valarmathi बखरक्सा इसरोनि साइंटिस्ट टंगमानि इसरोनि जतो रॉकेट लॉन्च खलाइमानि काउंटडाउननि जराव बिनि खरांनो खनावै मानो जतो लुकुरब 4 सालनि सारिगो लांगमा आरिखा इसरोनि साइंटिस्ट N.Valarmathi चेन्नई वो लांगमा आरिखा बिने बखाने बेमार manjagwi Langma arikha ISRO Scientist N.Valarmathi थैमानि कक्तमा साइमानखेनो बनो पाइथाकनि बरम रेखा सोशल मीडिया तै खलाइबै जतो लुकुरकनम साथाय कलाइबो तालनि हावो लाइबुमा सनामका भारत हाकोतर तालनि साउथ पोलो yakung रेखा भारत हाकोतर साइंटिस्ट N.Valarmathi थैमानि वो खा खामलाइमं याफरका इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन ISRO कजाम डायरेक्टर पीबी बेनकादन कृष्णन ब्यूरो रिपोर्ट Khorang